Ini do pawo KHESRA Bangkok nangkeba BOTOWA de Bangkok mangkelai. Tini hayo seng nogoi tong beri malai ni thangai bo bono logero ni thangai bo bulai we bo thalai tok thalai pale mane nogoi tong. Yang te baisa nokhe bo political bo mungna we gari ro tokhulai sinai dokan ro soksalai sinai rabar bagan ro horolai sinai podre portsung nogoi tong. Tabo फाइनाइ जराव इलेक्शन गाना सालां खाबा तबो बेलाइनि नुगनि सेमिनाय अमहायके बुलाइमानि तगलाइमानि सकसालाइमानि तांफाइलाइमानि र गेबा सिनि दफावो बा KHESRA रे बांकुक नकबा BOTOWA रे बांकुक नकबा जेलेसी दे बांकुक खामरे मानि बांकुक तंग तमानि अमहाय आस अंलाइबै तंग किसा पर्सनल जलाइला हंकन बागान तखलाइसिना माने फाइनान्स जे तंगमानि दुकान फा सकसालाइसिना बहाय खाइलाइबो नाय हाय नमालाय थांलाय माने स्टक थांलाय आख्रै तंलाइसिबो अमहाय तानि सिनि दफावो आसो नाइसलाइमानि बुलाइमानि अमहाय खामरेलाइमानि आसो बांगै तंला तानि हाके ओङै तं सावै खनालिया सल्युशन नों कमेन्ट खाय साय खनारसदि सिनि तिप्रासा दफारो ताङै अमहाय ओङै तं थेंनो वालाइलाय पलिटिक्स बो ना वालाइलाय पिया ओ वालाइने लासोकनो जे सामंखाय माने राबादे रावै खावै तं तमा खायबै तं हाजिरा सामंखायैनो नौ फेमिली मासल रइ तं नाय अमनो रियलिटी जों नगै तं गेबोनो तानि अमहाय ओङै तं साय खनारदि